हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफटेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउस लानानै फैनाय जादों आरो बे गुड निउसआ मा नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन। स' लोगोफोर बे गुड निउसआनो जाहैबाय सेन्ट्रेल टिचार एलिजिबिलिटि टेस्ट एबा CTET जाय CTETनि एग्जामाव बड'नि लेंगुवेज पेपारा हाबथ'वाखैमोन। दा लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बड' लेंगुवेज पेपारा CTETनि एग्जामाव बिखौ इनक्लुड खालामनाय जाबाय। बियो जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां लोगोफोर। जायफोर केन्डिडेटफोरा DLED आरो BEd पास जानानै दंमोन आरो नोंथांमोना CTET एबा TET पास जानो हाथ'वाखैमोन, दा नोंथांमोननि थाखाय बियो जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां। आरो गोबां केन्डिडेटफ्रानो TET पास जादोंब्लाबो स्पेशल TET एबा आसाम TET पास जादोंब्लाबो मार्कखौ केरि खालामनो हायाखैमोन। दा नोंथांमोननि थाखाय बियो जोबोद मोनसे मोजां अपरचुनिटि जाय सेन्ट्रेल टिचार एलिजिबिलिटि टेस्टनि गेजेरजों नोंथांमोना मार्कखौ केरि खालामनो सुबिदाखौ मोनगोन। गोबां बोसोर समनिफ्रायनो CTETआव बड' लेंगुवेजखौ सोसननांगौ होननानै डिमान्ड खालामबोबाय थादोंमोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद बिथांमोनहा। दा बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों दिनै नाजायै CTETआवहाय बड' लेंगुवेजखौ सोसननो हाबाय। बियो जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां खौरां। दायो लोगोफोर नोंथांमोना CTETआव बड' लेंगुवेज साबजेक्टआ हाबमारदोंना हाबमाराखै बेखौ नोंथांमोना माबोरै चेक खालामनो, बेखौ नोंथांमोना चेक खालामनोब्ला नैबे CTETनि अफिसियेल वेबसाइटआव हाबफैनांगोन। नोंथांमोना नैबेहाय नुदों CTET.nic.in, नोंथांमोना बेखौ गुगल क्रमनि जिखुनु जाया ब्राउजाराव हाबनानै सार्च खालामबानो जाबाय आरो वेबसाइटआव हाबनानै नोंथांमोना नैबेबायदि इन्टारफेसखौ नुगोन। बे जाहैबाय हम पेज। दा बे हम पेजाव फैनानै नोंथांमोना नैबे CTET सेप्टेम्बर 2026 बेवहाय थुबानो जाबाय। मानो होनोब्ला नैबे CTETनि एग्जामा सेप्टेम्बर मान्थआवहाय जागोन आरो नैबे सेप्टेम्बर मान्थनिफ्राय, बे बोसोरनि सेप्टेम्बर मान्थनिफ्राय बड' लेंगुवेजनि गेजेरजों एबा बड' लेंगुवेज साबजेक्टखौ नोंथांमोना CTETआव एस ए लेंगुवेज पेपार हिसाबै सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना फरिखाखौ एबा एग्जामखौ होनो हागोन। दा लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय थुबानो जाबाय CTET सेप्टेम्बर 2026 लिरनायावहाय। दायो आङो बेवहाय थुबाय। थुनानै नोंथांमोना एसे स्क्रल डाउन खालामनानै फैबानो जाबाय। दा लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नुदों पाब्लिश डेट 11 मे 2026। दिनैसो आपडेट होदों बेखौ 11 मे 2026आव। आरो बिनि गाहायाव नोंथांमोना नुदों CTET सेप्टेम्बर 2026 इनफरमेशन बुलेटिन। दा नोंथांमोना नैबे इनफरमेशन बुलेटिनखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय, PDF फाइलखौ। आङो दा डाउनलड खालामसै। दा लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों इनफरमेशन बुलेटिन CTET सेप्टेम्बर 2026। दा बे इनफरमेशन बुलेटिनावनो गासिबो डिटेल्स बेवहाय लिरनाय दंजोबो। CTETनि सिलेबासनि, CTETनि लेंगुवेज साबजेक्टनि, CTETनि कुइसन पेपार, CTETनि एग्जामनि टाइम टेबोल गासिबो बेवहाय दंजोबो। दा लोगोफोर बेवहाय आङो नैबे भिडिअनि गेजेरजों बड' लेंगुवेज साबजेक्टआ CTETआव हाबमारदोंना हाबमाराखै बेखौल' आङो नोंथांमोननो फोरमायगोन। आरो माखासे जानाखि सिलेबास आरो माखासे जि इनफरमेशन दङ बेखौ आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जागोन। दा लोगोफोर नोंथांमोना स्क्रल डाउन खालामनानै थांबाय थाबानो जाबाय। आङो दा स्क्रल डाउन खालामनानै थांगासिनो दङ। दा लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय नुनो मोनदों पेज नाम्बार 3आवहाय, बे पेज नाम्बार 3आवनो लेंगुवेजनि सोमोन्दै फोरमायनाय दङ। बे जाहैबाय पेपार 1नि। नोंथांमोना नैबेवहाय नुदों पेपार 1। दा बे पेपार 1आवहाय लेंगुवेज साबजेक्टआ एबा लेंगुवेज पेपारा मा दङ आं नोंथांमोननो बेवहाय देखायगोन। नोंथांमोना नैबेवहाय नुदों लेंगुवेजआ बेवहाय गासिबो दंजोबो। सिगाङावहाय जोंना 20थाल' लेंगुवेज दंमोन। बे 20था लेंगुवेजनि गेजेरजोंल' एग्जामा कन्डाक्ट खालामनाय जायोमोन लेंगुवेज साबजेक्ट हिसाबै। दायो लोगोफोर बेवहाय लेंगुवेज साबजेक्टआ बांबाय। माखासे सिन्धि, सान्थालि, मेथेलि, कंकनि बेफोरखौ सोसननाय जाबाय। दा बेनि गेजेरावनो बड' लेंगुवेज साबजेक्टखौबो सोसननाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना नुनो मोनबाय सिरियाल नाम्बार 14आवहाय। बे जाहैबाय पेपार 1नि, थारमाने लवार प्राइमारि स्कुलनि थाखाय लेंगुवेज पेपार। आरो आङो पेपार 2खौबो नायनोसै आपार प्राइमारियावबो दंना गैया। दा लोगोफोर नैबे जाहैबाय पेपार 2नि 4 नाम्बार पेजावहाय। दा लोगोफोर बे 4 नाम्बार पेजावनो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय लेंगुवेज साबजेक्टआव बड' लेंगुवेज साबजेक्टआबो बेवहाय दंफायो। दा लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय बड' लेंगुवेज साबजेक्टखौ बे बारनिफ्राय CTETनि एग्जामाव सोसनफानाय जाबाय। दा नोंथांमोना लेंगुवेज साबजेक्टआव बड' पेपारखौ सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना एग्जामखौ होनो हासिगोन।
दा गोबाव समनिफ्रायनो बड' लेंगुवेज साबजेक्टखौ CTET आव सोसननाय जायाखैमोन, जायनि थाखाय जोंनि गोबां DLED एबा BEd पास जानानै थानाय केन्डिडेटफोरा CTET एग्जामखौ हैयामोन आरो हैब्लाबो बिनि सार्टिफिकेटनि गेजेरजों पास जाब्लाबो बिनि सार्टिफिकेटनि गेजेरजों बड' मिडियाम स्कुलावहाय एपइन्टमेन्टखौ मोननो हायामोन, जि बड' लेंगुवेज साबजेक्ट गैयिनि थाखाय। दा सेन्ट्रेल स्कुल जेरै JNB KBS बेवहाय मोनोमोन, खिन्थु बेवहाय पस्टआ जोबोर खम ओंखारोमोन। दा बेखायनो बड' लेंगुवेज साबजेक्ट गैयिनि थाखाय गोबां प्रब्लेम जायोमोन। जोंना एसामिस मिडियामनि केन्डिडेटफोरा बोसोराव खेबनै CTET पास खालामनानै एपइन्टमेन्ट मोनबाय थानो हायोमोन, खिन्थु बर' मिडियामनि केन्डिडेटफोरनि थाखाय बे अपरचुनिटिया गैयामोन। CTET-खौ होयोब्लाबो बड' लेंगुवेज गैयिनि थाखाय जेबो खामानियाव होआमोन, अनलि सेन्ट्रेल स्कुलनि थाखायल' खामानि होयोमोन, बर' मिडियाम स्कुलनि थाखाय खामानि होआमोन। दा लोगोफोर, नोंथांमोनहा एप्लाइ खालामबानो जाबाय, दिनैनिफ्रायनो बियो एप्लाइआ जागोन। अनलाइन एप्लाइनि लिंकआ गेवथ'वाखैमोन, हयथ' दा मोनानि गेजेराव बियो गेवनो हासिगौ। दा लोगोफोर, नोंथांमोना होबानो जाबाय। दायो नोंथांमोननि थाखाय जोबोद डाबल अपरचुनिटि फैनानै दङ। फारसेथिं जोंना अल आसाम बड' मिडियाम स्पेसियेल टेटबो जानो थांगासिनो दङ, अलरेडि एप्लाइआ जोबखाबाय, आरो दायो CTET-नि एग्जामाबो जाहैसिगोन सेप्तेम्बर मान्थआवहाय। CTET-आ बोसोराव खेबनै जायो, नोंथांमोना खेबनै अपरचुनिटिखौ मोनबाय थासिगोन। दा लोगोफोर, नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। नोंथांमोना दायो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे बयबो केन्डिडेटफोरा बिनि सोमोन्दै मिथिनो हायो। स' लोगोफोर, भिडिअ बेखिनियानोसैमोन। थेंक इउ, गोजोन्थों।